siapa mau nggak kita? Halo, logoफोर खुलुमबाय बायदिसिमबो आंनि रसमिका गावखौ फिन खनसे बरायहरनाय थालायबाय लोगोफोर बैसागु मोसानो थांदों दायो जोङो गामियाव ओमफ्राय ना सान्दुं गोसाथार नै सासेयाथ' हिन्जाव गोदान बायदि सिखा खालामनानै थांबाय थ' बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर बैसागु मोसानो थांदों आरो ना सान्दुंजों नायनो हायाखै मेगना बायो थिंजायबो फैगासिनो ओमफ्राय ना बिसोरथ' बिदा बेवाइ जानाय गोजा आरो फालागुरि नोंथांनावबो जोंहा आसाय दालांबाय होनबा माबाखौ गंनै बारायगोन होननानै दलर जालांलायो आरो खानायखौ बखाथोबनो जादों जादों दा जोङो नेबाय थादों गैयाबा मानो होनलाय बै सानाव सान लांजानो सानाव आंनि सानमोन दैना सानाफोरनि बिहामजोफोर बिसोरो लोगोफोर ओमफ्राय ना सान्दुं गोसाथारनै गामिया दाबसे दाबसे नालाय बिसोरो ओमफ्राय ना जोंना बेलेग आरो गामिया ओमफ्राय बेलेग बेलेग नालाय न'आबो एसे गोजान गोजान नालाय मालाय गामियाव हाबफैनाय बायदि जाबाय आरो मेरिनाव थांदों मोसाग्रा गोजाफोर आरो बिसोरनाव थांदों दे जारावना माथो लासै लासै खारबाय रायलायग्राफोर नुथ्राखैहाय नै बाब्रि दर नायबावबायसो आब'आ सिमोननि आब' माबायदि मोसायो सिमोननिफ्रा मोजां मोसाथारो माबायदि मोसायो र' नायनोसै मा गामि जोबबाय सिमोन 3 नम्बर साबसक्राइब खालामदो लोगोफोर कमेन्ट खालामदो जोंनिखौ होनदोलाय आरो सेंग्राखौ रंगिना ब्रह्म बियो जुमाय लोंनायजों जाखाला रंगिना ब्रह्म बियाव मास्टार मावो बिसा माबायाव मा ओमफ्राय नै ओरैजाय अनिमा ब्रह्म बेहा माबानि मानिमोनलाय मा होनोमोनलाय कार्बि आलंनि आंनि जामाइजो नैबे सानैया गुफुरनि जों गामिया बिदि मोसानाया देख दामनाया एफा खस्थ' बिदि बानना मोसानांगौना जों गामिना बिराद साफा नुयो मानो साइजआ माबायदि जाबाय थालायो भिडिअ लादो हेपि बैसागु हेपि बाय बाय जाबाय दा दे